Hello everyone, welcome back to my YouTube channel JBDTS Family YouTube channel. बयखौबो बरायबाय आरो आंनि चेनेलाव दिनै आरो गोदान आरोबाव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो आं लोगोफोर आङो दिनैहाय माने आङो मा खालामगोन मा मागोन ओमफ्रायो दिनैहाय आङो मोनसे खाथिनि सकआवहाय आङो ब्लाउस सुथाब होदोंमोन आरो ना ओमफ्रायो बेखौ लायनोसै नामा जादों आरो आङो दिनैहाय ओमफ्रायो बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय आरो माने आङो सकआव थांनोसै नामाबो सानखांदों आरो माने थांनो रेडि जानोसै आरो मा दायो आं एसे देलायना लानोसै माने एसे फोथाफोरखौ थुना लानोसै आरो ओमफ्राय नै बिदि ड्रेस गानना दं माने सकआव नालाय न'आव गाननाय नालाय बियो ओमफ्राय एसे सकआ एसे गोजान जायो ओमफ्राय एसे मोजां गाननोसै आरो दख'नाफोरखौहाय ओमफ्राय फिसालाया मा दाबो फैला आरो फिसालाखौ लिंबोदोंमोन आङो ओंखारनो ओमफ्राय मानो दाबो फैयाखै बियो र' नायनि आङो र' फिसाला गेलेगासिनो आरो लोगोफोर ओमफ्राय नायनानै फैबाय आरो आं फिसालाखौहाय ओमफ्राय केमेराया मारै जादों लोगोफोर कारेन्ट थांबाय आरो माने ओमफ्राय खोमसि नुबाय आरो ओमफ्राय नै थांनो ओंखारबाय नै रेडि जाबाय दख'ना गानबाय ओमफ्राय फिसालाखौ गानहोबावनांगौ आरो लोगोफोर र' ओमफ्राय अखाबो हाहां जागासिनो आरो बोथोरा ओमफ्रायो थांगोन थाङासो जालाय लांबाय आङो लोगोफोर ओमफ्राय होमबाबो थांथ्रानोसै दे ओमफ्राय ब्लाउसखौ मैयानो लायनो होदोंमोन आरो ओमफ्राय दिनै लायस्रानोसै लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर स्किप खालामनाङा दे ओमफ्राय फिसाखौ बानानै थांगोन आरो आं दिनैहाय सकआव लोगोफोर फैसाखौ 500 लाबाय नै ओमफ्राय सकआवसो थांगोन नालाय ओमफ्राय लखबनाय देलायग्राफोरखौ मोजां दोननो हाया बिसोरो ओंखारबासो हामगोन ना थाङाबासो हामगोन जाबाय थादों आरो र' माला नै अखा खोरोमगासिनोसो आङो थांनोसो बाबाय फैसाबो हागोन ना हायाथाय जल्दि बानोसै बाबा जाथारालै फिसा गोनांफोरा माला सफैनांगौ माला फैनानैहाय बाना लाबाय नै फिसालाखौ बानानै लाबाय नै थांसै आरो ओमफ्रायो बेवहाय जि एसे दङ आरो ओमफ्रायो थिखांनांगौ जिखौ थिखोग्रोनोसै आरो नै हरदा ओमफ्राय अखा थाइफ्रिनाय बायदिबो खालामदों लोगोफोर कनफिउस जाबाय आङो थांगोन थाङा जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय ब्लाउसखौबो लायथारनांगौ ना अखा थाइफ्रिबायबा थांला दै लोगोफोर थांला बायदि मोनखांबाय आङो ओमफ्राय नै बिसिना सादोर दहाय सुनानै होनाया रानबाय आरो दा खनथ'ला ओमफ्रायो थांब्रबना फैबा मोनफैगोनसो ना माबायदि मोनदों आङो मा खालामनो जाबाय आं ओमफ्राय बिथिं सोहरनोसै आङो खोरखिथिंहाय खोरखिथिं सोहरनोसै आइदै सना नांबाय खोरखिया माहा गय मोननानै जाब्रबखो नायलाय हनै खानायखौ बाथाबफाबाय टेपखोना लास्रानोसैहाय आं खानायखौ फैद्रायनाय नङादां लोगोफोर अखाया ओमफ्राय थांसानोसै आरो फिसा अखादों बारबो बारसोदो
sabi nagiरnya sabi nagiरnya ada logoफोर sabiखौबा महा दोनलांखो आबौआबा नै मोनबाय साबिखौ मोनबाय आरो ओमफ्राय गारियासो थाव दंना गैयाथाय मा खालामनो नै बोथोरा नाय बोथोरा आयौ खोमसि खालामथारदों ओमफ्राय नैबेखौ थिखांलांनि आं नैबेयाव माबा मोनसे फोरानदों आरो ओमफ्राय नै माबा फोरानदों बेखौ थिखांगोन र' बेखौ लोगोफोर थांनो ओंखारबाय आरो ना नै स्कुटि लाबाय ओमफ्राय फिसालायाबो नै एकदम फाफ्लियाव एवसोजोब्बाय आङो ओमफ्राय उपाय गैया थांनांसिगोन ओमफ्राय गालांनोबो सोरजों बिबैबो गैया बिबौबो गैया थांबाय था दिनै लोगोफोर स्किप खालामनाङा भिडिअखौ नायलांगोन बेसेबां भिडिअ खालामनो हायो आंनि ब्लाउसखौ नायनोबा एक्साइटेडबा आंनि ब्लाउसखौ नायनो आं ब्लाउस सुथाब होनायखौ माने नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर स' आं थांबाय थादिनि नैबेयाव हा फिसाला बेबो नोंसानाबो फिसाला ने सानैबो मालाबा हाबैनो हागौ जा बैयावनोहाय खावलिफां फुजा जाग्रा खाथियावनो ओइ माबायाव थेरेनामाव मा होनोमोनलाय नैबे खावलिफाङा फुजाया अ ओइ खिनियाव ए मालाबा थांनो हागोन दे ब्लाउस सुथाब होदों आं ब्लाउस लांफैदों थाथ' ओं बेखौ फानफैबाय आङो सगा फाइनालि सफैबाय आरो लोगोफोर नाय सुथाबखांबाय दा बैसागुआव गाननांगौ रेगे रेगां सुनानै लाना बैसागुआ माबा मास मोनसे दंबावोसो जाबाय दे थांबाय थानोसै दे मैगं ओंखारदों नायनो र' फान्थाव मैगंआनो जेबो गैया आबैमोन दङ आबैमोन गामिनि बोग्रिबारि सगाहाय नैथिंबो साहा दखान दं नैथिं मैगं फानसोदों हिनजावफोर गोजा मैगं फानग्रायानो थांबाय थानोसै लोगोफोर थांग्रोनोसै आरो न'आवहाय लोगोफोर न'आव मोनफैफिनबाय नै ओमफ्राय सोर सोर दं नै फिसाला गोदोरजों दीपिकाजों दङ नै बेखौ बानाया फाफ्लिया साजोब्बाय आंखौ सासे नायगासिनो ब्लाउसखौहाय
नै जागासिनो ओमफ्राय आगैनो होआखै हा बाब्रिया नै नैनिया नायलाय नै बाब्रिया नायदो नोङो नोंखौ भिडिअआव आंनि इउटुब चेनेलाव नायबाय थायोनो आरो बियो नैबे गांनैयानो आरो दानि लायनाया ब्लाउसआ ओमफ्राय नोंथांमोनहा आं गानना खिथिनोसै आरो लोगोफोर र' आं गानहैनो नै ओमफ्राय ब्लाउसआ नै बिलाय आरो दाखालि गाननाय आं हाबायाव गानलांनाय खैराबारियाव गानलांनाय दख'नाया बिनिमोन आरो बियो सेटमोन बिनि ओमफ्राय नै जौरि खानि र' लोगोफोर नै ब्लाउसआ 34 आरो आं 34 गानो नै ब्लाउसआ एसे लुजखौनो मोजां मोनो आरो आं ओमफ्राय मादि नुदो लोगोफोर ओमफ्राय गांसेखौ गानबावनोसै आरो आङो लोगोफोर ओमफ्राय हाल्लाथार बायह्रायावहाय आं गांसेखौ गानबावनि आरो ओमफ्राय गांसेबावखौहाय ओमफ्राय गांसेया नै एसे गोलाव जाबाय आरो गांसे बिदि आरो नै बे दख'ना आं गाननाया जोंनाय माबानिया बेनि आरो बेयो बे गांसेयाहाय ओमफ्राय मबेखौ साबसिन नुदों लोगोफोर नै आंनि ब्लाउसखौहाय कारेन्टआनो थांलायबाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो मादि नुदों लोगोफोर आं ओमफ्राय बारा फिटिं जायासै आरो ओमफ्राय फिसालाखौ बानाय जाबाय नालाय ओमफ्राय गाननायासै आरो आं लोगोफोर ओमफ्राय नै मुजाबो लामना दोनलायबावदोसो नै माबायावहाय ड्रेसिं आयनायावहाय नै फिसालानि मुजा फिसालाजोब्बाय नै ओमफ्राय लोगोफोर बेखिनियाव दोनसै आरो भिडिअखौ ओमफ्राय आंनि ब्लाउसखौ माबायदि नुदों नोंथांमोनहा खिथाहरबानो जाबाय आरो कमेन्ट सेक्सनाव स' लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो लोगोफोर बाय बाय लोगोफोर